खुलुमबाय BTR निउज चेनेलाव गासैखौबो बर'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ बोथुमनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानाय सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानानै जुनै चिरां जिल्लानि गोबां जायगायावनो लोमसावदों। बे समाव चिरां जिल्लानिनो खुंग्रें दैसुंगुरि गामियाव दैबाना जानायखौ नायगिदिंदों BTR नि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि। उदालगुरि साब डिभिजनाव मैया उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जानो गोनां 15 आगस्तजों लोब्बा लाखिनानै उदालगुरि जिल्लानि गासै दख'रा बर' फरायसा आफादजों गोरोबलायनानै जोलुर बादायलायनाय हाबाफारि लानाय जायो। 190 फोरोंगिरिनो थिसनथाइ बिलाइ राननानै होदों। उदालगुरि जिल्ला सिङाव थानाय टंला गोजौ फरायसालियाव मैया फोरोंगिरि थिसनथाइ बिलाइ गथायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बाहागो लायो BTR नि लेङाइ गाहाय मावफुंगिरि गबिन्द्र चन्द्र बसुमतारि, लोगोसे BTR नि दावबायसा बर', लोगोसे डक्टर निलुत स्वर्गयारी, दिखान्थ बरा, BTR नि MCLA सन्जय स्वर्गयारी, दिलीप बर' बिथांमोना बाहागो लानानै बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। मोननै सनानि मेडेल देरहासार जानाय BTR नि थाखाय मुं आरजिनो हादों बर' फिसा कुनजुलता दैमारि। बिथाङा नेपाल हादोराव सोलिबाय थानाय SBKF चेम्पियनशिप गेमआव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फकदपारा दख'रानि बिथांजो कुनजुलता बर' दैमारि। बिथाङा 100 मिटार आरो 200 मिटार खारनाय आयदायाव मोननै सनानि मेडेल देरहासार जानो हानाय BTR हालामाव आरो ओनसोलनि थाखाय गोग्गाथाव लाबोनो हादों।